बाजार इण्डियाफोराव बाजार इण्डिया बेरायनो फैदों आरोना जोंहा बे गोजौनि नायखालायनांगौ मा होनदों बयखौ दोनजागोनलै आं बायनो बिदि लादों माथो मोजाङानो गैया बाल मोजां नुदों नोङो हौवाफोरनि गोजासो माथो मोनसेबो मोजां नुवासैहां मोजां मालखौनो र' थाथ'बाल इमान स्पिड नैबेसो बिबार गायनो मोजां माबा लाङो नामा न'आव माबाग्रा गथ' गोरलैनिसो दं गैयाहाय जेबो मोजां माल गैया बाव माबासो मोजां नुवाखै आं गिदिर ना फिसा आं हामलायो होनदों आरो फिसाद्राय गिदिरद्राय आं मालखौनो फिसा नुखाया ओमफ्राय जि जांला जांखौ गिदिर नुखायो फिसानिखौ नुवाखैलां सिम्पोल मोजां नुदोंमोन बेखौ आङो थान्दानो नायो बेखौ नों बानायनांगोनसो दा उनाव एसे हाखावनानै सेन होनांगोन बानायनांगोन ओइफोरलाय मा ओरैफैलाय मा देलाय खेवनायलाय सादोरसो खोमा फद्दासो खोमा माबोरै देलाय खेवथारलाय मा लंपेन्ट मा लंपेन्ट आयौ मा बुस्थु लंपेन्टनि गस्ला आयौ आं मिथिया हासुलायबो आरो नैबेखौ लादो बेखौ मोनाखै नैबेखौनो सोंफ्लाना बेखौ बेसेबां दाम होनो आंथ' बेखौ बेथ' किमान ए बेखौ रेस बारे सेन्टारदों दाम गोसा बैखौ दाम गोसाद्राय होनदों 120 थाखानि मोनग्राखौनो जि बुरजा दाम होनदों नैबे लिपस्टिकखौ नायदोंमोन आरोना जोंहा जि दाम गोसा होनजादों होनदों खम নহয় इखौ 150 थाखानि हबो बाबरे 150 थाखानिबो हरबावासो जाहैदों ओरैबायदि खोथा फानो दखानानो खामानि गैया सोरबो जाया खोमा नाङाबो खोमा बिदिनि थाखायनो दाम गोसानि थाखायनो रावजोंबो लांजायाबो बियो गस्ला नायदों गस्ला लादों मोजांखौनो मोनासै आं ड्रेसफोरखौनो नैबेबो मोजां मोनहाय गुफुर कालारा नै बिदि खुग्लुबगोन दे माइदि गोदान मा नाम बेना KFC नि माबाया माबायदि जासै होनदों आरो जाग्राया मालायफ्रालाय माथो जादों
थान्दा मोनलायखाबाय दासो गथ'फोरनि गेलेग्रा बैयाव गाखोबाथाय 100 थाखा लायो ओइ बेगा मोजां मोजांथार ओइ नै जोंहा बै नैथिंजाय औ नैबे माथाय नैबे दाउ दालि मा होनो Dari mana? itu sama dengan Cara jalan nanti Dari Tawa lukil dah. Ayo. Aku apa? Dah boleh dah. Tidak mau duda kau ni. Kau tak nak ini dah. Eh, tiba. Tidak mau duda kau ni.